दिनैनिफ्राय 38 बोसोरनि सिगां बर' बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव बर' हारिनि थामोनथा आरो गेरेमसा हारि बर'खौ महर होनायनि मुङाव बर'नि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय दिनैनि जा सान, बे सानखौ लोब्बा लाखिनानै बा बेखौ मान होनायजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बिटिआर सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा इउपिपिएल सरकारा आबसुनि 333 सा आरो एक्स-बिएलटि जोंनि मावथि लोगो बिथांमोननि 91 सा मुंख्लंफोरखौ मान बावनायजों लोगोसे जों बिथांमोननो दिनै बिथांमोननि जा मोननो गोनां एक्सग्रेसिया बेखौ जोङो जोंनि सरकारनिफ्राय होनाय जादों, जायखौ दिनैसिम आबसुजों लोगोसे जोंनि एक्स-बिएलटि बिथांमोननि जोङो जुदि 2003 मायथाइनि एकर्डनि समनिफ्राय बिटिएडि एकर्डनि समनिफ्राय नायोब्ला दिनैनि जोंनि जा 22 बोसोर जालांबाय एक्स-बिएलटि बिथांमोना एक्सग्रेसियाखौ मोननो हायाखैमोन, मोनजोबनो हायाखैमोन। बेखौ दिनै जोंनि सरकारा होनानै फोजोबनो हाबाय। दा दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बड'लेण्डनि पर्बतजरा हालामनि जा मोनसे थार्मेल पावार प्लान्टनि सायाव जाहां दावराव दावसि जानानै दङ, बेखौ लानानै आं सरकारनि जानानै फंनैसो बाथ्रा बुंथिनो नागिरदों। गोबां मानसिया षडयन्त्र खालामनानै दिनै बै हालामनि जोंनि बर' फिसाफोरखौ नंखाय लामाजों थुनज्लायनानै सैथोनिफ्राय एरखेहोनो नागिरदों। बे दुखुनांथाव बाथ्रा। मोनसे बाथ्राखौ जोङो स्पस्त' बुंनो नागिरदों, गासिबो जेंना जा जेंनाखौ सुफुंनो थाखाय जों बयबो मानसियानो लुबैयो। जोंनि सरकारा दिनै गुबैयै सोमावसारनाया जोबनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हालाम आरो जोंनि हारिखौ इक'नमिकेलि माबोरै जौगाहोनो हायो, थांनाय 35 बोसोर बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों जोंनि बर' हारिया गोग्लैसोनानै थादोंमोन बा जोंनि हालामा गोग्लैसोनानै थादोंमोन, बेखौ जों माबोरै बोखांनो हायो, बे थांखिजों जोङो इन्डास्ट्रिफोर गायसननायनि गेजेरजों गासैबो बिथिंनिफ्राय जोङो समानै जौगाहोनायनि थाखाय बा फारियै जौगाहोनायनि थाखाय हाबाफारि लादों। आरो बे थांखिजोंनो दिनै जोङो 3400 बिगा हाखौ डि-रिजार्भ खालामनानै प्रपस रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै बेखौ जोङो रेभिनिउसिम कनभार्ट खालामनाय जादों। आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जेसेबां मानि गामिफोर दङ, बे गामिफोरखौबो प्रपस रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै रेभिनिउआव लाबोनाय जाबाय। आरो बिथांमोननि खावसेखौ जोङो दाखालि 1245 सा न'खरनि हानि पाट्टाखौ जोङो होनो हाबाय। आरो बावैसोनि गेजेरावनो जोङो जाय पर्बतजरा हालामनि रायजो राजाफ्रा भारत उदांस्रि जानायनिफ्राय 78 बोसोर बारलांबाबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखैमोन, जोंनि सरकारा मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनो जोङो फ्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो 1500 बा 1500 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि जा इक'नमि सिस्टेम बेखौ जोङो जौगाहोनायनि थांखिजों जाय इन्डास्ट्रि जों गायसननो नागिरदों, बेवहाय जोंनि सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पस्त' जे जोङो बर' हारिनि, बर' हालामनि आरो जोंनि इयुन जोलैनि खहा जानाय गटसेबो माइरंनि समान खहा जानाय जोंनि सरकारा मालाबाबो मावा। जिखुनु समयसाखौनो समाधान खालामनानै जोङो गोजौआव लांनायनि थाखाय जोङो जेब्लायबो बर' हारिनि सायाव सोनारनानै थायो आरो बर' हारिनि जानानै जों मावबाय थायो। बेनिखायनो जाय बिथांमोना मिसगाइडेड जानानै षडयन्त्र मिसगाइडेड जानानै बाग्लिजरा पार्ट 2 एन्ड पार्ट 1नि रायजो राजा बिथांमोनखौ जों गुरै खावलायदों, दाबो सम दङ, फै जों सरकारजों सावरायफैदो। सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोना मा मा समस्या नुदों, बे समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो, बेखौ जोङो जेब्लायबो नोजोर होगोन। आरो दिनैसिम जोंनि नोजोरावथ' जोङो रावनिबो खहा खालामनो थाङाखै। गथिखे माबाफोर बिथांमोननि नोजोराव खहा जानाय नोजोर दंबावोब्ला जोंनो आसि थुनानै खोन्थाफै, जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों फोसाबनो थाखाय थिरांथा लादों। आरो बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि सरकारनि जानानै आं बिटिआरबासि साफ्रोमबो बर' फिसा आरो बिटिआराव थानाय 35 लाख भारतीय नागरिक, जायफ्रा दिनै 26था जाति जनगस्थिया रायजो जानानै दं, बे बिथांमोननो हरनाय जाबाय। जयन्त मल्ल बिथां आरो मिनिस्टार जयन्त मल्ल बिथां आरो हाग्रामा महिलारि बिपिएफनि आफादगिरि बिथांमोन सानैया मा रायलायदों बेखौ जोङो मोनथिया। बेवहाय राजखान्थिनि सावरायदों ना माबा मोनसे गावसोरनि बेक्तिगत जेंनानि सावरायदों ना, खोनानो मोनदों बिथाङा माने मोनसे जायगायाव थांदोंमोन, फैनानै रिजर्टआव हाबनानै साहा कापसे लोंलांनि होननानै हाबनाय जादों होननानै बुंदों। बेनि सायाव जों जेबो मिथिया, बुंनांगौ गोनांथि दं होननानैबो आं सानाखै। मानोना बेवहाय राजखान्थि माबा मोनसे दं गैया, बे गावसोरनि बेक्तिगत खोथा। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो जे बै पाग्लिझरा पार्ट 1, पार्ट 2 जाय बिथांमोननि मोजांनि थाखाय जोंनि सरकारा मावगासिनो दङ, बेखौ षडयन्त्र खालामनानै सोरबाया नंखाय लामाजों दैदेननो नागिरदों बा दैदेनगासिनो दङ, बे खोथाया रोखा। माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरदों जे लकेल मानसिया बेवहाय जेबो मुलाम्फा जाया होननानै। आं मोनसे बाथ्राखौ स्पस्त बुंनि, हाग्रामा महिलारिनि दिनाव 31 अक्ट'बर 2014 मायथाइयाव जोंनि नैबे आइ दालां, आइ बिमा दैनि दालांनि खाथियाव 2912 बिगा 3 लेसा हाखौ रामदेबनो एलटमेन्ट होनानै दिनैसिमबो बे एलटमेन्ट होनायनिफ्राय जोंनि बिटिसिनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ जों नुवाखै। मा जुक्तिजों बिथाङा बिथांनो एलटमेन्ट होनाय आरो मा जुक्तिजों जोंनि तामुलपुरनि बगाजुलि हालामावहाय 1001 बिगा हाखौ रामदेबनो दान होनाय, बेखौ जों मिथिया। खिन्थु दिनै जोंनि जा अबजेक्टिभ, बे अबजेक्टिभा गोग्लैसोनाय बर' हारिखौ इक'नमिकेलि जों बा रांखान्थि बिथिङाव जों माबोरै जौगाहोनो हागोन, बे थांखिजोंनो दिनै पर्बतजरानि फाग्लिजरा मोननै गामिनि साखाथियाव जोङो डिरिजार्भ खालामनानै फरेस्ट लेण्डखौ जोङो रेभिनिउआव लांनानै बे इन्डास्ट्रिखौ गायसननो नागिरदों। बेवहाय लकेल हालामा, माने हालामनि मानसिफ्रा बा जाय हालामाव बे खामानिखौ मावगोन इन्डास्ट्रिखौ, बेनि मानसिफ्रा जथेस्थ' रांखान्थि बिथिङाव लाबालाब दङ। मानोना बेवहाय जि 5000, 10,000 मानसि इमप्लय जागोन, डिप्लय जागोन, बे गासैबो लकेल मानसिफ्रानो जागोन। बे नन टेकनिकेल इस माबायाव बुंदों आं, टेकनिकेलिथ' जोंनि बर'फ्रा गैयानो, दङब्ला जोंनि थाखाय मोजां खबर आरो बिथांमोनखौबो इनभल्भ खालामनाया जोंनि दायथ' दङ। आरो बेनि अनगायैबो लकेल डेभेलपमेन्टआ, मोनसे इन्डास्ट्रि गायसननाय लोगो लोगोनो लकेल डेभेलपमेन्टआ फालांगि बिथिङावहाय बुहुद गोबां जौगायो। जुदिहे जोंनि मानसिफ्रा गोदोनि बायदि हाखौ बुयै बुयै फाननानै गुबुननो फाननानै थाङाब्ला, जोंहा फोथायो लकेलावनो थानानै बा खाथियावनो थानानै जुदि इन्डास्ट्रिजों नांथाबनानै मावनानै जायोब्ला इक'नमिकेलि जौगायैनि बाथ्रा फैनो हाया। साथामसोल' मानसि, बिसोरो गावसोरनि बेक्तिगत सार्थखौ आबुं खालामनो थाखाय गोमानाय, माने मोलेले जालांनाय सावगारिखौ मोजां महर होनो होफिननायनि नाजानायनि थाखाय रायजो राजाजों थाफानानै बिथांमोना गुबुंले खालामनो नागिरदों दैखौ। आरो गुबुंले खालामनानै गुबुंले जानाय दैयाव जेरै ना फिथिख्रिफ्रा हां मोना मोना, अक्सिजेन मोना मोना जानानै रोनावो, बेफोरबायदि अबस्थासिम लांनानै राजनितिक भाबै लाबालाब खालामनो नाजादों। बेफोर षडयन्त्रखौ जों गासैखौबो मिथिजोबखाबाय, सोर सोर इनभल्भ दं जों बेखौ मिथिबाय। नाथाय जोंहा फोथायनाय दं, नैबे समयसाफोरखौ समादान खालामनो बर' फिसाफ्रा जेब्लायबो आवगायखायो। आरो जोंहा फाग्लिजरानि। रायजो राजाफोरनि सायावबो फोथायनाय दं, बिथांमोनाबो सावरायनायनि गेजेरजों समस्याखौ समाधान खालामगोन। आरो नैबे 7 दिननिफ्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो समस्याखौ एखेबारे 100% निर्मुल खालामनानै फोजोबस्रांनानै, समस्याफोरखौ फोजोबस्रांनानै जोंनि जा थांखि, बे थांखिसिम मोनहैनायनि थाखाय जों खामानि मावनो हागोन। बे प्रजेक्टखौ जुदि लानो हायाब्ला जोंनि ओनसोलाव माबायदि लस जानो हागोन? जथेस्थ' लस दङ। सोरबाया राजखान्थियारि लाबा लाबनि थाखाय बायदिसिना बुंनो हागौ। दा नोंथाङानो नाय, जोंना देरहासार बसुमतारी बिथांमोननि समाव 1623थाल' न'खरनो हानि पाट्टा होदों, खिन्थु देरहासारा गावनो 13था साहा बागान बानायदों हाग्रा दानस्रांनानै। बिथां जोंनि महिलारिया बर'नि मोनसे समनि गिदिर लिडारमोन। बिथाङाबो, बिथाङा हारिनि हानि जेंनाफोरखौ फोजोबनो नागारै, फोजोबालासिनो गावनि न'खरनि जानाय मानसिफोरनि मुङाव 3000 बिगानिख्रुइबो बांसिन हायाव मा साहा बागान बानायनानै, हाग्रा दानस्रांनानै, बेबो हाग्राया एला खेला हाग्रा नङा, रिजार्भ फरेस्टखौ दानस्रांनानै फोजोबस्रांनानै साहा बागान बानायदों। गथिखे सावगारिफोरखौ जोङो मोनथिनो हायो। गोमालांनाय सावगारिखौ बुरखांनो थाखाय बिथांमोना हयथ' खामानि मावदों जानो हागौ। बेखौ समा खोन्थासिगोन। आदानि दंमोन, जाय इण्डियायावनो आठथा नयथा बिदि कम्पानि दं, नाथाय बेवहाय 3000 बा 800 बेनिल' मोनसे बेवहाय मावसुमा थायो बा दं होननानै बुंदों। बेखौ अनजलि दैमारिया बुंदों, माबे सर्सजों बुंदों आं मिथिया। आं अनजलि दैमारिखौ चेलेन्ज खालामनो नागिरदों, नोंथाङा जुदि एसेबां जुदि नलेज दङब्ला सालाकाथि जोंनि एनटिपिसिआव थांनानै नायफै, बेसेबां हाजार मानसिया बेवहाय इनभल्भ जानानै दङ, डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेसेबां, माने केजुवेल नन केजुवेल बेसेबां मानसिया बेवहाय हाबनानै दङ, बेखौ बिथांमोना मोननो हागोन। गतिके अनजलि दैमारिया पारमिसन नांगौबा अनजलि दैमारिनो लाना होगोन एनटिपिसिआव हाबनो थाखाय आं बिथांखौ खावलायो। दा नोंथांमोननि सोरखारा जेरैखि जाया बे प्लेनखौ गायसननो थाखाय थियारि नङा? अलरेडि बे बेलायावहाय जोङो फाइनेल खालामबाय। नाथाय मोनसे खोथाया सैथो, बर' हारिनि माइरं गरसेनिबो खहा खालामनानै जोङो मालाबाबो खामानि मावा। बेवहाय जुदि सोरबाहा जेंना दं होननानै आसि थुनानै दिन्थिनो हायोबा, बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो रायज्लायनो जेब्लायबो welcome बानायो बा जोंनि दरजाया खुला। आरो सरकारा जोङो फर्सलि सोरखौबा अन्याय भाबे खहा खालामनानै जोंनि सरकारा खामानि मावगोन, बेखौ मालाबाबो दासान। ओंखायनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों दिनै जोंनि सरकारनि जा थांखि, बे थांखिखौ दिनै बुंथिना होनाय जादों।